दा मोनसे दाउटआ बेनो जे प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि गाबफ्लानानै गोलेरनि मोदै लानानै बे जाथिखौ थगायबाय, जाथिखौ फानबाय, दा सेम कन्डिसन दिपेन बर' बिथाङाबो गाबफ्लानानै जाथिखौ फाननो, जाथिनि गाज्रि खामानि मावनो थाखाय बिथाङा आवगायबोदों। बिथांनि जेननाया निश्चित, बिथाङा जेनथारगोन। जोंना बिजाथिया जाहैबाय रिहन दैमारि उदालगुरि समस्थियाव। दा बिथाङा थारैनो जेनगोन। बिथांखौ रायजोफोरा बबे एंगेलजों सापर्ट होनांगौ, मोनसेबो दिनैसिम एंगेलखौनो नागिरनानै मोनाखै। दा बिथाङाबो भटखौ मोना नङा मोनगोन, जे बिथांमोनाबो भटनि मोनसे इनटेक दङ। थांनाय बिटिसि इलेकसनाव जेसेबांखिनि भट मोनदों, बेनिख्रुइ आरो डाउनसिन बिथाङा भट मोननानै जेननो थांगासिनो दं। दिनै आं बे खोथाखौ स्पस्त खालामनानै होबाय। बेलेग जागोन आरो मोजां सालायगोन होनना बुंदों, मा बुंगोन? बे जानो हाया। मोनसे खोथा दङ, बे लेगेसिखौ प्रमद बर'आनो गालांबाय, कनफिउजन खालामनाय मोनसे लेगेसि। जेब्ला प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबाननिफ्राय रिजाइन लानानै इउपिपिएल दोलोआव बिथाङा आफादगिरि जाफैयो, बै समाव बिराद गाबदोंमोन, बिराद गाबदोंमोन दै। बे दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलानि गुदियाव थांनानै गोबांखिनि गाबदोंमोन। दा खोथाया बेनो स्पस्त जे दिपेन बर' बिथाङाबो दाख्लै जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि बिबाननिफ्राय जेब्ला रिजाइन लायो, बेसेन गोसा एबसुनि फ्लेगखौ दांनानै खुलुमनानै बिथाङा गाबदों। दा मोनसे दाउटआ बेनो जे प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि गाबफ्लानानै गोलेरनि मोदै लानानै बे जाथिखौ थगायबाय, जाथिखौ फानबाय, दा सेम कन्डिसन दिपेन बर' बिथाङाबो गाबफ्लानानै जाथिखौ फाननो, जाथिनि गाज्रि खामानि मावनो थाखाय बिथाङा आवगायबोदों। बिथांनि जेननाया निश्चित, बिथाङा जेनथारगोन। जों।